हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय थाबावबायदि। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' मिन्थिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै। स' नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोनहा गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर भिडिअफोरा गोरोन्थिफोर जालांदोंब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर आं दिनै आर'नाइ फिल्म प्रडाक्शन बेनारनि आन्डाराव दिहुनजानाय आरो बिथां मोगथां बसुमतारीनि नाजानायाव सोमजिनाय मोनसे बर'नि आबुं सावथुननि सायाव सुंद' आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। स' लोगोफोर जाय बिथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड अब्ला नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे ट्विनी गाब आबुं बर' सावथुनखौ जा एसबी भिडिअ चेनेला पार्ट बाय पार्ट रिलिज होदोंमोन दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे ट्विनी गाब आबुं बर' सावथुननि फुल पार्टखौबो जा एसबी भिडिअ चेनेला रिलिज होना होबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर जाय बिथांमोना बे आबुं बर' सावथुननि पार्ट बाय पार्ट आपल'ड खालामनायाव नायाखैमोन एबा नुवाखैमोन, स' लोगोफोर बे बिथांमोना फुल पार्टखौ नायनो हासिगोन दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर आं बे बर' आबुं सावथुननि फुल पार्टनि लिंकखौ डिसक्रिप्शनाव होनानै होदों दे लोगोफोर। स' लोगोफोर दानिया फैदो जों बे आबुं बर' सावथुनाव गुबै सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोन्दों मिथिनो लादों दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन जों बे आबुं बर' सावथुनाव बर'नि गोजाम आरो गोदान आर्टिस्टफोरनि गोबां फाव खालामनायखौ नुनो मोन्दों दे लोगोफोर। स' लोगोफोर बेयाव गुबैयै जों फाव खालामनायखौ नुनो मोन्दों राजिब, अनसुमै आरो मासुम दे लोगोफोर। स' लोगोफोर दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' लोगोफोर जाय बिथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब, भिडिअखौ लाइक आरो